खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय आसामाव गोदानै बजालि जिल्ला सोरजिजाबाय। थांनाय समबारखालि गुवाहाटी खानापारायाव आसामनि मन्थ्रिनि केबिनेटनि जथुमनि गेजेरजों बरपेटा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बजालि महकुमाखौ आबुङै जिल्ला खालामनाय जाबाय। गोदानै जिल्लायाव सा 10 अफिसारफोरजों लोगोसे गुबुन गुबुन मासिनि मोन 85 मासि सुफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि आसामाव बे समाव गासै गं 33 जिल्ला दंखायो। बबेखानि बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बजालि महकुमाखौ जिल्ला दाफुंनायनि उनाव आसामाव गासै गं 34 जिल्ला जाबाय। नैथियाव दङ बारग' NDA-PSनि सोद्रोमा अमित खाख्लारिखौ जोबथेसालिनिफ्राय हगारबाय। गवालपारा जिल्ला दुधनৈ थानानि सिङाव थानाय आमगुरि गामिनि थागिबि बारग' NDA-PSनि सोद्रोमा अमित खाख्लारिखौ जोबथेसालिनिफ्राय हगारबाय। मिथिनाय बादिब्ला बिथां अमितआ थांनाय 2017 मायथाइयाव क'क्राझाराव NSA जों हमजादोंमोन। बेनि उनाव गनानै थांनाय 2018 मायथाइनि जुन दानाव डिमापुराव नागालेन्ड पुलिसजों हमजानानै फिन गवालपारा जोबथेसालियाव जोबजादोंमोन। थामथियाव दङ बुहुमनि गिबि कर'ना भेक्सिनआ रेजिस्ट्रेसन जानायनि लामायाव। मुलुगनाङै सिलिंखार खालामग्रा कर'ना भाइरासनि गोसारनाया जोबथानाय मुंखौ लायाखै आरो दासिमबो बेनि भेक्सिनखौ दिहुननो हायाखै। बे समावनो रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनआ बयनिबो गोसोखौ रंजाखांहोनाय मोनसे खौरां फोसावो। रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनआ गावनि मोखां बिजाबनि पेजआव फोरमायनाय बादिब्ला बुहुमनि गिबि कर'ना भेक्सिनखौ बे साननैसोनि गेजेरावनो रेजिस्ट्रेसन खालामनाय जागोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दिनैनि गेजेरावनो बे भेक्सिनखौ रेजिस्ट्रेसन खालामनो हागौ। मिथिनाय बादिब्ला बे भेक्सिनखौ रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिननि अनजालि फिसाजोनि देहायाव बाहायखांबाय आरो बेनि मोजां फिथाइ मोननो हादों। ब्रैथियाव दङ धेकियाजुलियाव ट्रेनजों जाब्रबथाय जानानै सासे हिनजाव गथ'नि जिउ खहा। धेकियाजुलियाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। मैया बेलासिनि समाव धेकियाजुलि रड पाटासिपुराव ट्रेनजों जाब्रबथाय जानानै सासे हिनजाव गथ'नि जिउ गोमायो। मिथिनाय बादिब्ला ट्रेनआ स्पिडजों थांबाय थानाय समाव हिनजाव गथ'आ साइकेलजों रेलवे ट्रेकनि गेजेरजों लामाखौ बारदोंमोन। बे समावनो बे दुखुनांथाव जाथाया जालाङो। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि खाथि खालानि मानसिफ्रा जाथायसालियाव फैनानै नायफैदोंमोनब्लाबो बे गथ'खौ आंनि होनना रावबो बुङाखैसै। बाथियाव दङ DGP भास्कर ज्योति महन्तखौ GMCH देहा फाहामसालियाव थिसनबाय। आसामनि DGP भास्कर ज्योति महन्तखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। थांनाय समबारखालि बिथां DGP भास्कर ज्योतिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायलाय बिथाङा गावखौ हम आइसोलेसनाव दोनदोंमोन। नाथाय मैया मंगलबारखालि बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि बिथां DGP भास्कर ज्योतिया बे साननैसो बिथांनि खाथि खालायाव जायफोरा फैदोंमोन बिथांमोनखौ गाव गावनो सिगांबोनानै कर'नानि आनजाद नायनो थाखाय मोखां बिजाबाव मोनसे पस्टनि गेजेरजों खावलायो। दथियाव दङ धोरोमखौ लानानै मोखां बिजाबाव पस्ट होग्रा सासे एसिस्टेन्ट प्रफेसारखौ इनभेस्टिगेट खालामनो आखायाव लाबाय। आसाम पुलिसआ धोरोमखौ लानानै मोखां बिजाबाव पस्ट होग्रा सासे एसिस्टेन्ट प्रफेसारखौ इनभेस्टिगेट खालामनो आखायाव लाबाय। सिलचराव थानाय आसाम मुलुगसोलोंसालिनि इंराजि बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावनाय बिथां आनन्द सेनआ रामखौ लानानै मोखां बिजाबाव जेंना गोनां पस्ट होदोंमोन। बेखौ लानानै रहित सान्दा मुंनि सासे सुबुङा थांनाय 8 आगस्ट खालारखालि बिथांनि हेंथायै गसर थिसनदोंमोन। रहित सान्दाया फोरमायनाय बादिब्ला बिथां आनन्द सेनआ हादरनि गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिनि सायावबो जेंना गोनां पस्ट होबाय थायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।